खुलुमबाय गासैबो बर'नि खौरां नायगिरि रायजो राजानिसिम आंनि गोसोनिफ्राय गाहाम हामलाय जासिहरबाय। दिनै आङो बर'नि रादाब दैथायगिरिखौ लिंहरनायनि जाहोनानो जाबाय, आंहा हिनजावा गोमानानै दङ। आङो बाहेरायाव थायोमोन, हायद्राबादाव थायोमोन आङो। ओमफ्राय आंनि हिनजावाबो थांनो होननानै ब्रा ब्रा थांदों, ओंखारलांदों न'निफ्राय। आङो बादा होदोंमोन, फैनाङा फैनाङा, आंनो थांखासिगोन न'आव, मानो फैबावनो होननानै बुंदोंमोन आङो। बेयाव माने लोगो मोनलायलायासै जोङो। बेबो थांबाय, आंबो न'आव फैनाय जाबाय। जों बेयाव लोगो मोनलायलायासै। बिनिफ्राय न'आवबो आं मोनफैबाय। मोनफैनानै आङो न'आवबो नागिरगासिनो दङ, गावसिनि बिमामोननिखौबो नागिरहैबाय आङो, जेबो खबर मोनाखै। बेनिखायनो रायजोफोरा सोर नुबाय बायदोंबा आंनि हिनजावखौ बा आंनि हिनजावखौबो आङो खावलायहरबाय, भिडिअखौ बा निउसखौ नायसनबायदोंबा न'आव फैफिननांगौ। आङो नेनानै दङ, नागिरगासिनोबो दङ आं नोंखौ। दा रायजोफ्रा जेरावखि नुवा, नुबाय बायदोंबा खिन्थाहरबानो जाबाय आंनि फन नाम्बाराव। दस्राखौ। दायो जे नोंथांनि हिनजावा बेबायदि गोमानानै दङ, नाथाय बे गोमानायनि सिगाङाव न'खरफोराव माबाफोर दावराव दावसिफोर जादोंमोन नामा आरो नोंसोर बुलाय सुलायफोर जादोंमोन नामा? जायाखै, गैया। आंथ' माने 8 मास 9 मासानो जाहैखाबायमोन बाहेराव। नांलायनाय, बिदि नांलायनाय खमलायनाय जेबो गैया। माने बियो अख्रा, गावनि अख्राजों थांदोंमोन थांनायालाय। ओमफ्राय आंबो न'आव फैनायलाय लोगो मोनलायलायनाय जायासै जोङो। आङो जाथि खुरमानावबो सोंबाय आङो, बिमानै मोनालाय बुंदों रङियासिम मोनफैबायमोन मानसियालाय, मबाइल रङियासिम मोनफैखांनायनि उनावसो मबाइलखौ सुइस अफ खालामदों होननानै बुंदों। दा मानसिया गोमाखोसो ना अबावबासो सोरनावबासो दंहैयो, जेबो मिथिनाय जायाखै आङो। मा होनो, आं नेगासिनो मानसिखौलाय, मा होनो, नागिरगासिनोबो दङ। अबाव मोनगोन, अबाव मोना दानि जुगाव। आरो हिनजाव मानसि हारसिं हाला थांफेराखैबो जेरावबो, मानसियाबो थांफेराखैमोन, ओंखारफेराबोमोन। मा होनो, आं बेखौनो खावलायदो मिनुखौ, जेरावखि थाया आंनो फन हर, बा आंनो फन हराबाबो न'आव आइ आफामोननो नोंसिनि उदालगुरियावबाबो जोंनियावबाबो फन हरनानै खोन्थाहर अबे जायगायाव दङ। आं लायगोन, नङाबा नों फैनो हागोन। जे नोङो मानसिया जे गोबाव सम जाना गोमानानै थाबाय, नोङो बिनि न'खराव, बिमा बिफानि न'खराव थांनानै खौरां लाहैदों ना लाहैयाखै? लाहैदों आङो। आंल' हारसिं नङा, आं सासे गामिनि लोगोबो लाना थांदों। लोगो लानानै थांनानै बिमा बिफानावबो सोंहैदों आङो, मा होनो, मिनुआ फैदों नामा नोंसिनाव, बा मिनुनि खबर मोनदों नामा होननायाव बिमा बिफाया बुंहरदों दि खबर गैया दासिमबो, मिन्थिया अबाय दङ, जोंबो मिन्थिया अबाय दङ होनना बुंहरदों। आङो नागिरहैदोंमोन, नागिरनायालाय गावसोरबो मिन्थिया होनना बुंनायखाय आंबो हाथा हुमा नागिरनायाव मोनिलाय आङो रादाब लिंहरनाय जाबाय आरोना। दायो जे नोङो नोंथांनि हिनजावा गोमानानै दङ, दायो बे नोंथांनि हिनजावखौ मा खावलायगोन नोङो? जे आं बेखौनो लुगैयोदि जेरावखि थाया न'आव फैनांगौ, आं नेगासिनो दङ। दायो जोङो संसार जाफुनाय मानसि, बिदि गोजान गोजान थानाय बा थाखुमानानै थानाय बियो मोजां जाया। जेनेबा आंनि गोरोन्थिफोर जाबाय बायदोंबाबो न'आव फैनानै आंजों थाफैनांगौ। दायो जे नोंथांनि हिनजावा न' फारसे गिदिंबोफिनाखै, बेयाव नोंथांहा नोंथांनि हिनजावनि सायाव माबाफोर सन्देहफोर दङ नामा? गैया, सन्देह गैया। बियो आरो फन बिजि मोननाय, सोरजोंबा रायलायनाय, आंहा बिदि जेबो सन्देह गैया आंनि हिनजावखौ। आरो बियो रायलायखायाबो रावजोंबो, मा होनो। अब्ला नोंथाङा मानो थाखाय दा बे साइड जाना थानायाव मानो थाखाय इसेबां जिंगा सिदों? मा जिंगा सिनाय, माने दानि बोथोराबो मोजां नङा। मा होनो, सोरखौबा बुथारनाय, अबावबा गोमाना थानाय, बेफोरबायदिया माने जालुबाय थायो। बेखायनो आं गिखांनाय मोनदों। मा होनो, हिनजाव मानसि अबाव दङ, अबाव गैया, मबाइलाबो सुइस अफ, फन हरबाबो मोनला, मानसिया अबाहाय दङ। बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायदों, जेरावखि नुवा, मा होनो, आंनि फन नाम्बाराव फन हरनानै खिथाहर। आरो आंनि हिनजावाबो, मा होनो, निउस रादाबखौ नुबाय बायोबा अन्नानै फैफिन, आंनो कल खालाम। दायो नोंथाङा नोंथांनि गुबै थंखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय। आङो सनितपुर डिस्ट्रिक्टनि, सनितपुर डिस्ट्रिक्ट ढेकियाजुलि बिबारि गामिनि आङो।